Hello friends, Bodo channel of Inconceivable. Dayi nongtangmona nagasino ngo Bodo Job Info official YouTube channel. Da good news bene je nongtangmoni results ni bagai update labodong eba nongtangmoni takai mojang खबर सफैगासिनो दङ आरो लोगोसे प्लास पॉइंट नोंथांमोननि आसाम स्पेशल टेट आसामनि जिनोखि टेट एप्लाइ खालामबाय नोंथांमोना एग्जाम सेन्टारखौ चेन्ज खालामनो हासिगोन आरो एडिट खालामनोबो हागोन जुदि गोरोन्थि जादोंमोनब्ला आरो लोगोसे दिनै एचएस लेभेलनि रिजाल्ट बीटीसी साख्रिनि सायाव आपडेट आरो ग्रेड 4 खौ डिपार्टमेन्टेल वाइसआव डाइरेक्ट मेरिट लिस्ट आरो लोगोसे बीटीसी नि टेटनि रिजाल्टनि सायाव जों बाव कभार खालामगोन दा बेखायनो भिडिअखौ नायदो नोंथांमोना जोबजासिम लाइक खालाम कमेन्ट्स खालामनो हागोन आरो जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा जों फार्स्टआव प्रायोरिटी होदों बेनो जाबाय टेटनि सायाव बेखायनो जों थांगोन टेट लेभेलाव दायो जों फैबाय आसामनि स्पेशल टेट जायफ्रा बर' मिडियामाव एप्लाइ खालामदों तो नोंथांमोननि लास्ट डेटआ बारबाय नाथाय एडिट अपसना बेनो जाहैबाय नै जागायबाय आरो लास्ट डेटआ 19 फेब्रुवारि दा मा खालामनांगोन स' नोंथांमोना गावनि आइडिजों लगइन खालामनांगोन दे नैबावहाय आइडिखौ होनानै लगइन खालामनानै नोंनि प्रफाइलाव मोनसे एडिट अपसन थागोन बे एडिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो नों गासैबो चेन्ज खालामना लानो हागोन एग्जाम सेन्टारखौ तो नोंथांमोना खालामबानो जाबाय दा जेब्ला एडिट खालामगोन अब्ला नैबे एग्जाम सेन्टारखौ नै नोंथांमोना मोनदों बेबादि नैबाव क्लिक खालामनाय लोगो लोगो गोबांथार सेन्टार फैगोन आरो नोंथांमोना जुदि टेस्टफोराव होदोंबा उदालगुरि साइडआव तामुलपुराव होनो हासिगोन एबा जायफ्रा जेराव इलिजिबल नोंथांमोना होबानो जाबाय नाथाय क'क्राझारावनोखा गोसोबायदि नोंथांमोना एग्जामखौ होनो हागोन आरो दा बे गासैबो नोंथांमोना बेफोरबायदि जिनिसखौहाय बाव चेन्ज खालामनो हायो अके थ' बेनो जाबाय टेटनि सायाव आरो मोजां खबरा बेनो DEE आसामनि टेटआ 4500 भेकेन्सि दंमोन बिनि मेरिट लिस्टखौहाय 27 फेब्रुवारिनि सिगां मोननो हासिगौ मानोना MCC नि सिगां होगोन होननानै गासैबो क्लियार खालामबाय CMआ अके देन बेखौ नायोब्ला BTC टेटआबो नोंथांमोना मा जागोन दा बेखायनो जों थांसै BTC टेटनि अफिसियेल वेबसाइटआव दायो जों फैबाय BTC नि अफिसियेल वेबसाइट टेटनि सायाव फैनाय लोगो लोगो बिनि लास्ट भेरिफिकेसना बेनो जाबाय 17 फेब्रुवारि आरो बे जाबाय बर्ड पेपार तो नोंथांमोना मिथिगौ बेनो जाबाय LP UP लेभेलाव दा बेखायनो जुदि LP खौ होग्रोयोबा स' LP खौ मेरिट लिस्टखौ बिथांमोना होनो हायो गोसोबायदि बिथांमोना होग्रोनो हायो नाथाय जों आसा खालामदों MCC सिगां BTC टेटनि रिजाल्टआ फैगोन दा सर्सआव मोननाय बायदिबा 25 निफ्राय 27 फेब्रुवारियावनो तो बिनियाबो रिजाल्टआ मेरिट लिस्टआ फैनाय चान्सआ दङ जेराव 984 पस्टआ दङ आरो इलेक्सन जोबनाय लोगो लोगो GT आरो लोगोसे PGTआ बे पस्टआ एप्लाइ जागोन 1:1 टेट काम रिक्रुटमेन्ट टेस्टआ बियो जागोन आरो जायफ्रानोखि BEd दङ दा बेखिनिखौ जों मोनथिबाय दानिया सोंसै जे नोंथांमोना BTC नि रिजाल्ट मा जाखो तो गोबांथार कमेन्ट्स फैदों केन्सेल जाबाय होननानै न' केन्सेल जायाखै गुड निउसआ बेसो जे नोंथांमोननि रिजाल्टआ साडेनलि फैनो हासिगौ अखा मोफ्लामनाय बायदि नोंथांमोना सारप्राइज जागोन जेब्ला रिजाल्टआ फैयो दा बावैनो तो नोंथांमोना जेब्लायबो चेक खालामबाय था अफिसियेल वेबसाइटआव नाथाय मेक्सिमाम चान्सआ पेपाराव फैनाय चान्सआ दङ जेराव थांनाय बार पेपाराव होदोंमोन बे सेम पेपारावनो नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दङ दानिया बेखायनो जों थांसै CSB पर्टेलाव दायो जों फैबाय CSB पर्टेलाव गोबांथार दुखु मोननाय फोरमायदों BTC सरकारखौ दासिमबो रिजाल्टनि प्रसेसखौ खालामाखै होननानै नाथाय माखासे इन्टारनेल सर्स थायो दा बेयाव मिथिनाय बादिब्ला रिजाल्टआ फैसिगौ बारा गोबाव गैला आरो खायसे जिनिसखौ कन्फिडेन्सियेल लाखियो जेराव माने CSBआ शेयार खालामा मानोना गोबां प्राइभेसि थायो नालाय दा जियानो जा हप फर द बेस्ट दा जों बयबो युथ्सफोरा रिजाल्टखौ नेदों इलेक्सननि सिगां नांगौ होननानै बेथ' मोजांनि बाथ्रा जे युथ्सआ रिजाल्टखौ नेखानांगोन मानोना तो जों बयबो साख्रि मोननो लुगैखादों दानि गोदान सरकाराव थांनाय बाराव जि जालांबाय माखासे साख्रिखौ होलांबाय BTC लेभेलाव फरेस्ट लेभेलाव नाथाय पेन्डिं थानायखौ दानि गोदान सरकारखौ बयबो हास्थायदों खावलायदों जे जाहाथे रिजाल्टखौ होयो होननानै दा बेखायनो सरकाराबो युथ्सनि लाइमोनफोरनि जिनोखि थांखि बेखौबो सुफुंनांगोन बेखायनो बिथांमोनाबो बुजिनांगोन आरो दा बेखायनो आं बेखौनो रिक्वेस्ट खालामदों दासिम केन्सेल थांथ'वाखै बेखायनो रावबो जाहाथे डिमटिभेट दाजाथ' मानोना नोंथांमोना खायसे गोबां गाब्रायो आरो खायसे ओरैनो बुङो जे बाराव केन्सेल खालामबाय होननानै दा केन्सेल बिदि नङा जुदि केन्सेल बावहाय नटिसआ फैगौमोन आरो एग्जाम जाखानाय जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटि नायल' जाल' गंसे इउनिभार्सिटि एग्जाम कन्डाक्ट खालामनायखौ केन्सेल खालामनायाबो इजि नङा दा मानि थाखाय केन्सेल खालामगोन होनोब्ला दा मानि थाखाय केन्सेल खालामगोन होनोब्ला गोबांथार कमेन्ट्स फैदों जे इलिगेल जादों होननानै दासिम एचएस लेभेल आरो ग्रेड 4 रिजाल्टआ फाइनालिस्ट गैया अब्ला इलिगेलनि जेबो बाथ्रा फैथ'वा डिग्री लेभेलाबो फाइनालिस्ट गैया माने साख्रिखौ दासिम टटेलि मोनथ'वाखै अके इलिगेला माखौ होनो बेनो जाबाय जिनोखि एग्जाम गैयालासिनो डाइरेक्ट एन्ट्रि जानाय हमना ला उइदाउट एडभार्टाइजमेन्ट एबा
नटिस गैयालासिनो बा पोस्ट गैयालासिनो डाइरेक्ट एन्ट्रि जानायफोरासो डिपार्टमेन्टआव बे जाबाय इलिगेल नाथाय प्रसेसजों थांनाया इलिगेल जानो हाया इनडाइरेक्ट नोंथांमोना गोबांथार कमेन्ट्सखौ खालामनायखौ जोङो नुनो मोनदों दा बेखौ सोसननाय जाबाय जियानो जा गाज्रिदामोन दानिया फैबाय रिजाल्टनि सायाव दा एचएस लेभेलनि रिजाल्टआ अके एचएस लेभेलनि एग्जामनि रिजाल्टआ जुदि टेक्निकेलि इशु जायाबा जेबो गोजौआ प्रब्लेम जायाबा रिजाल्टआ थाबैनो फैनो हासिगौ साडेनलि निउस पेपाराव थ' नोंथांमोना नायबाय था दिनै हराव फैनो हागौ एबा 1 AM जानाय लोगो लोगो फैनो हागौ एबा गाबोनबो फैनो हागौ बेनो जाबाय पेपार लेभेलाव बांसिन फैनाय चान्सआ दङ जुदि सर्सआ गोरोन्थि नङाबा आरो थिग बेबादिनो जुदि ग्रेड 4आबो जुदि सर्सआ गोरोन्थि नङाब्ला थ' 15 फेब्रुवारि एबा 16 फेब्रुवारियाव बियो पेपाराव डिपार्टमेन्टेल वाइसआव फैनो हागौ दा 100% आं बाव बुङा नाथाय खाफालाव दङबा रिजाल्टआ फैनो हासिगौ मानोना जिनोखि एसे सर्सआव मोननाय बादिब्ला रिजाल्टआ रेडि जाबाय होनना खोनादों ग्रेड 4 लेभेलाव बांसिन चान्सआ दङ ग्रेड 4आ गनाय आरो दा नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामगोन बबेयाव मोनदों होननानै थ' बेबादिनो सर्सआव एसे एनै खोनायो नाथाय 100% बुंनो हाथ'वा नाथाय रिजाल्टआ फैनाया मेक्सिमाम चान्सआ दंसै आरो एमसिसि सिगां 4 ग्रेडआ नोंथांमोननिया जयनिं जानाय चान्सआ दङ नाथाय एचएस लेभेल आरो लोगोसे डिग्री लेभेला दानो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोना बे थांगोन हमना ला जुन जुलाइहालागै आगस्टहालागै बियो थांनाय चान्सआ दङ मानोना बिनि प्रसेसआ लं प्रसेस स्किल टेस्ट आरो बाइबा टेस्टआ दङ दा हप फर द बेस्ट मा जायो दिनै हरनि 1टा बाजियाव जुदि रिजाल्ट फैयोबा थ' नोंथांमोना आपडेटखौ मोनफिनगोन बेनो जाबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव